खुलुमबाय दिनै 21 एप्रिल 2024 रबिबार मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। बे खेबाव सेथि डिभिजनाव बांसिन मोननाय जिल्लाया जाबाय बरपेटा आरो जौखोन्दो हिसाबाव सेथियाव चिरां जिल्ला। आसामनि गेजेरावनो अनुराग दलय मुंनि सासे फरायसाया मेट्रिक आनजादाव गासै 593 नाम्बार मोननानै सेथि मासियाव आवग्रिनो हादों आरो बेबायदि बांसिन नाम्बार मोननायाव बर'फोरनि मुंखौ लिस्टआव मोननाय जायाखै। भट थुनाय जायगायाव फायारिं खालामदों। मणिपुरनि मोइरां गाम्पुआव भट थुनाय थानाय समाव साथाम सुबुङा हरखाब थांनानै फायारिं खालामनायाव सासे सुबुङा जोखोम जादों आरो गुलि नांजानाय सुबुङा बैसो जानाय सुबुंमोन आरो जाथाया जाखांनायनि उनाव जाथायाव लोब्बा थानाय गासै साथाम दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय पिस्तलबो बोखांनो हादों। हमजानायफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। उत्तर प्रदेशआव सासे 21 बोसोर बैसोनि सेंग्राया गावनि फरायसालिनि उखुम सायाव गाखोनानै फ्लेग दिखांनानै इन्स्टाग्रामाव रिल्स गानायनि थाखाय नागिरनाय समाव हरखाब उखुम सानिफ्राय गोलैनानै थैदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय शिवम कुमार आरो बे जाथाया जानपाट बान्दा गामियाव जादोंमोन। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नादुवाराव सासे आइजोआ भट थुबाय थानाय जायगायाव हाबनानै भट थुनो थांनाय मानसिफोरखौ कंग्रेस हानजानो भट थु होननानै दावराव-दावसि खालामबाय थानायनि जाहोनाव आइजोआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय मुस्ताना बेगम। महाराष्ट्रनि डम्बिभिलाव सासे सुबुङा सासे हेडमास्टारखौ गोबौ आचारजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन, नाथाय हेडमास्टारा थैथारासै, गोब्राबै जोखोम जादों आरो जाथाया जाखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिस हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शाकिल हुमायुन शेख। शाकिलनि बिसिया सार्भिस बुकनि थाखाय रायलायगासिनो दंमोन, नाथाय सार्भिस बुकआ गोमादोंमोन आरो बिनि बिसिया हेडमास्टारनि फरायसालियावनो खामानि मावोमोन। शाकिलआ हेडमास्टारनियाव सार्भिस बुकनि खामानिखौ मानो दाबो मावाखै होननानै बुंनायाव हेडमास्टारा सार्भिस बुकआ गोमादों होननानै बुंनायाव बे जाथाया जादों। एमपि नब कुमार स्वर्णनि खर'आ खामानि होआखै नामा? एमपि नब कुमार स्वर्णनि गोदान फर्मुला। नबआ राभा जनजातिनि सार्टिफिकेट लानानै बिजाथि लाइखौ गथायदोंमोन, नाथाय रिजेक्ट जाबाय। दा जोङो अबजेक्सन होदों। दा अबजेक्सन होनायाव खायफाना क्लियार खाटार जे माने बर' कसारि नङाबा कसारि होननानै बिसोरो सार्टिफिकेट लादों। दा बे माने सरनियाफ्रा बर' कसारि बा कसारि होननानै सार्टिफिकेट लानो मोना होननानै बे PIL केसाव जोङो कर्टनि अर्डार मोनखाबाय आरोखि। गतिके जाय मानसिया माने बर' कसारि बा कसारि होननानै बे माने सार्टिफिकेट बिहैयो, बे सार्टिफिकेटखौ जुदि सोरबा डिसिआ जुदि बेखौ इसु खालामदोंबा बियो माने बै कर्टनि अर्डारखौ माने कन्टेम खालामनाय जादों आरोखि, माने डिसअबिडियेन्स खालामनाय जादों आरोखि, डिसअबिडियेन्स खालामनाय जादों। ओमफ्राय बिनि थाखायनो जे बिसोरनि सार्टिफिकेटआ अलरेडि इनभेलिड, बिनि थाखायनो जोङो बेखौ अबजेक्सन होदों। अबजेक्सन होनाया दा डिसिआ माने बेखौ इनकुवारि खालामगोन, इनकुवारि खालामनानै बेखौ डिसिसन लागोन। बिराद सन्देह, खारन बेयो बर' नङा, बर' नङा आरो बे सार्टिफिकेटखौ बियो माबा हिसाबै डाउटफुल हिसाबै बे सार्टिफिकेटखौ कालेक्ट खालामदों। खारन अल आसाम ट्राइबेल संघआ बिनि सार्टिफिकेट होआखैमोन, ओमफ्राय बियो कर्टआव थांदों। कर्टआव थांनानै कर्टआ माने डिसिखौ माने बेखौ डिसिनाव फैनो थिनदों। ओमफ्राय डिसिखौ बेहा मा दङ, क्रेडेन्सियेल दङ, बेहा मा डकुमेन्ट दं, बे डकुमेन्टखौ नायनानै बेनो सार्टिफिकेट होनो हाया बेखौ डिसाइड खालामनो होनदोंमोन आरोखि। दा बे माबाया डिसिआ बेखौनो कर्टआ डाइरेक्सन हरदों होननानै बे खुनु माबा खालामालाबानो, भेरिफिकेसन खालामालाबानो, सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामालाबानो बे सार्टिफिकेटखौ इसु खालामदों।
गतिके बिनि सार्टिफिकेटआबो माने माने भेलिड नङा आरोखि बिनि सार्टिफिकेटआबो भेलिड नङा 16 जन केन्डिडेटनि बिथोराव 10 जना एक्सेप्ट जाबाय आरो 6 जना माने आन्डार अबजेक्सन बिनि मादाव नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटआ केन्डिडेटआ माने रिजेक्टेड जाखाबाय मानो होनना बुङोबा बियो एबार गावनि जातिखौ सार्टिफिकेटआव राभा होननानै क्लेम खालामदों जेरावनाखि बियो थांनाय 10 बोसोर मोननै टार्म माने एमपि जानानै बे समाव बर' कसारी होननानै बियो सार्टिफिकेट लादोंमोन गावखौ बर' कसारी जातिनि मानसि होननानै सार्टिफिकेट लादोंमोन बियो ओमफ्राय कर्टआवबो बियो जों जेला बेखौ नों बर' कसारी नङा नोङो माने नटिफाइड जातिनि मानसि नङा बिदि होननानै जों जेला बेखौ माने स्क्रुटनि कमिटियाव जेलानाखि बेखौ केस खालामो होमबा बियो अल एलं होनबोदों जे माने आरो माबायावबो इलेक्सन केसावबो बेखौ माने कर्टआव बियो गावखौ अल एलं माने बर' कसारी जाति होननानै क्लेम खालामबोदों खिन्थु दिनै बोरै बियो हरसेनि बिथोराव जिहेतु बिनि बे बर' कसारी क्लेमा नैबे स्टेट लेभेल स्क्रुटनि कमिटियावनो दानजाखाबाय बे बर' कसारी कमिटिनि मानसि नङा होननानै स्टेट लेभेल स्क्रुटनि कमिटिया स्पिकिं अर्डार होखाबाय आरो बे स्पिकिं अर्डार होनायखौ कर्टआबो गुवाहाटी हाइकर्टआबो बेखौ कनफार्म खालामबाय बिनिखायनो बियो एबार गावखौ बर' कसारी होननानै बियो सार्टिफिकेट लानो हायाखिसै बियो मा खालामखो बियो माने गावखौ राभा होननानै बियो सार्टिफिकेट लानानै फैबाय आरोखि बे सार्टिफिकेटखौ बियो लानो हाया मानो होनना बुङोबा सासे मानसिया मोनसे जाथि जानांगौ जाखो आरो बे कर्टआव बियो माने गावखौ माने बर' कसारी होनबोबाय बियो 10 बोसोर बिदि होननानै बियो जाबोबाय माबा बेनिफिट दा बियो माने हथातनो बियो माने गाव बोरै राभा जानो हानांगौ जाखो दा बिनिखायनो आरोखि बियो एक्सुवेलि कर्टखौबो थगायनाय जादों कर्टखौ बे 10 बोसोर थगायबोनाय जादों बे गाव जुदि राभाबा बे माने बर' कसारी होननानै लाया बे कर्टखौ थगायदों गतिके बिनि बे सार्टिफिकेट लानाया राभा जानानै बे सार्टिफिकेट लानाया बियो कर्टखौ थगायनायनि क्रिमिनेल कन्टेम्प्ट जादों बियो क्रिमिनेल कन्टेम्प्ट जादों दा माने आरो जोंना आरो माबाया रिटार्निं अफिसारा बिनि बे माबाखौ नमिनेसन माबाखौ एक्सेप्ट खालामाखिसै आरोखि बे रिजेक्टेड जाखाबाय बे नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि